नोंथांमोनखौ आं मोनसे सरप्राइज होनो नागिरदों नोंथांमोननि थाखाय मोनसे बिग सरप्राइज आं दिनै हलि मलि गाय सोरखौ इंलिश मेकारखौ लोगो मोनदों नै इंलिश मेकार दाखाय खिथियाबाय हाय एभ्रिवान गुड मर्निं गोजोन फुंबिलि जोङो 4टा बाजाराव सिखारनानै न'निफ्राय नावकाटासिम एसे थाबायना फैबाय न'निफ्राय नावकाटासिम मथा मथि 7 किल'मिटारसो जायो आरोना ओमफ्राय एक घन्टासो लादो थाबायनायाव ओमफ्राय जोङो मर्निंआव एसे थाब सिखारनानै एसे रानिं खालामना होबाथाय एसे थाबायना होबाथाय गोसोफोरखौ मोजां नाङो फ्रेश थान्दा फिल खालामो माइन्डफोरखौ फ्रेश फिल खालामो स' बयबो थाब सिखारनानै एसे थाबायना होनांगौ न' लांबायनो 6टा जाबाय दा नैबे आंनि बेक साइडआव नुनाय लामाया बे डाइरेक्ट बगामाथिसिम थाङो आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोना सोर बगामाथियाव फैखो कमेन्टआव खोन्थाहर ओमफ्राय नैबे साइडनि लामाया नैबे बेक साइडनि लामाया डाइरेक्ट गुवाहाटीसिम थाङो न'निफ्राय नावकाटाया मथा मथि 7 किल'मिटारसो जागोन एसे थाबायना होबाय बेरेफुंजानि थारैनो जों बिराद लाकि जोंनिथिं गारिनिबो टेनसन गैया लामानिबो टेनसन गैया ट्रेनफोरनिबो टेनसन गैया हाथाय मार्केटनिबो टेनसन गैया बिराद मोजांथार सुबिदा गोनां जायगा जोंनिथिं जोङो फुंबिलियावनो एसे फ्रेश नेचारखौ नुयो आरोना फ्रेश ताजा नेचारफोरखौ नुयो नाय पुरा धुला बाला जेबो गैया फ्रेश हावा थान्दा गुसु बारा आंनि सोलेरखौ बिलिरलांदों सुदेम बार बारगासिनो खोलो थान्दा खोलो बार बारगासिनो आंनि सोलेरखौ बिलिरलांगासिनो खोलो थान्दा बारा नाय खूबसूरत नजारा है यार नैबे साइडआव नुनाय लामाया डाइरेक्ट गरेस्वर जानानै बायहाटा सारियालि जाना डाइरेक्ट गुवाहाटी थाङो नैबे लामाया नैबे ओमफ्राय नैबे स्कुल मोनदो नैखौ बाथौ आश्रम होनो नैबे स्कुलखौ नाय बर' मिडियामबो दङ ओमफ्राय एसामिस मिडियामबो दङ बे स्कुलाव तेजपुर सिटिखौ एक्सप्लर खालामनो थांगासिनो आं थाबैनो तेजपुराव थांगासिनो तेजपुर सिटिखौ एक्सप्लर खालामनो ओइ बे नुहुरनाया बे सापात बागान टि गार्डेन ना होनि र' खारखांबाय दह एसे वाव मजा लागिसे बे र' मजा आया बाथले dengan sih. देग्लाय बिदि फुङाव मर्निं वाक खालामनो फैनाया दिनैनो फार्स्ट आरोना दिनैनिफ्राय कन्टिनिउ फुरा फैबाय थासिगोन बिदिनो न'निफ्राय नावकाटासिम डाइरेक्ट थांबाय थासिगोन सानफ्रामबो साननैसो सिगाङाव जे पुलिसनि इन्टारभिउ फैदोंमोन ना बे पुलिसनि इन्टारभिउ फैनायाव नैबे लामायावनो बिराद मानसिया फुङावनो खारदोंमोन आङो बे लामायाव खाराखै आङो माबायाव फिल्डआवसो खारदोंमोन जोंनि नाय बे साइडआव खुवा खोबदो जि समायना नुदोंना खुवा खोबबाथाय आङो बिराद समायना नुयो मिथिंगाखौ गुवाहाटीथिंनिफ्राय फैनाय फार्स्ट बासआ फैबायनो नाय ओइ फैगासिनो फार्स्ट बासआ गुवाहाटीथिंनिफ्राय फैदो दा आखाया जि थान्दा जाबायना बा ओ माय गड जि थान्दा नै सान ओंखारबाय बिथिं खुवाबो खोबदो ओमफ्राय सानबो ओंखारबाय माइफ्रा हानाय जायाखै सन दाबो हा जोबाखैनो ना दुब्लियाव माइफोरा बा बरियाथारलै फाइनालि मोनबाय ओमफ्राय नैबे साइडथिं थांबानो आधा किल'मिटारसो थांबानो जोंनि गामि मेन रडनिफ्राय नैबे मेन रडनिफ्राय एसे आधा किल'मिटारसो थांबानो जोंनि गामि मोनसिगोन बेले समाव ब्लग भिडिअ बानायनानै मोजां नांदों ओमफ्राय बिदि थाबायबाथाय रानिं खालामबाथाय जोंहा देहानि थाखायबो मोजां जोंहा एनार्जि मोनो ओमफ्राय बेमार आजारबो जाया ओमफ्राय गोबां साइडथिं मोजां आरोना हेल्थनि थाखायबो मोजांखा पुरा बिदिनो सानफ्रामबो थाबायबाय थानांगौ नाय बिथिं बरिया नजारा नोंथांमोनखौ आं मोनसे सरप्राइज होनो नागिरदों नोंथांमोननि थाखाय मोनसे बिग सरप्राइज आं दिनै हलि मलि गाय सोरखौ इंलिश मेकारखौ लोगो मोनदों नै इंलिश मेकार दाखाय खिथियाबाय इंलिश मेकार